खुलुमबाय रायजोफोर, दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ गोबां मानसिफोरा गावबा गावनि खाबुनि थाखाय ओरै बारलाय हरै बारलाय बिप-बिपखौ रायबाय। बेबायदि सुबुंनिफ्राय हाग्रामा महिलारिया सांग्रां जानांगौ बाथ्राखौ बुंदों दावराव देख्रेब नार्जारिया। बिटिसिनि गेजेरजों बर' हारिनि राव, थुनलाइ, हारिमु, जाथि दानाय, हा-हुनि रैखाथि, जोंनि सिनायथिया जाहाथे थालाङा आरो गुबुना जोंखौ नाख्रेबनो हाया, बेनि थाखाय हाग्रामा महिलारिया सांग्रां जानांगोन। एबसु बिबान थानाय समाव दिपेन बर' खालामनाय दादागिरिया दा गैलिया। एनडिबिआ 35 बोसोर बावसोमदोंमोन। बिटिआर गोरोबथानि गेजेरजों प्रमद बर' आरो दिपेन बर' मोना दै खालामनानै होबाय। बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि दैदेनगिरि दावराव देख्रेब नार्जारिया बेफोर बाथ्राखौ खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिदों। मोनसे दुखुनांथाव सनितपुरनि राङापारायाव खास्रि-बिस्रि बुथारनाय जाथाय। आमलगा गामियाव सिखाजों दानथारदों सासे सुबुंखौ। दानथारग्रा सुबुंनि मुङा निर्मल मस्कि मुन्डा, जायखौ पुलिसआ दासान्दि खानो हाबाय। बिरु लगुनजों नांज्लायनानै निर्मल मुन्डाया बिरुनि गोदोनायाव सिखाजों दाननानै दानथारो। बे जाथाया राङापारा हालामाव मोनसे गिखांनाय थासारि सोमजिहोदों। उदालगुरि जिल्लानि खाग्राबारि कासियासुबानि फुजिमा बर'आ MBBS जानो हाबाय। कासियासुबा बायदि गामि गोथौनिफ्राय डक्टर जानो हानायाव नखरजों लोगोसे खाग्राबारि कासियासुबा गामिनि रायजोफोरा गोजोननाय फोरमायनानै फुजिमा बर'खौ बरायदों। मख'जाथावदि फुजिमा बर'आ कासियासुबा गामिनि बिटिसिनि बारग' MCLA रातिराम बर' आरो महेश्वरी बर'नि नैथि फिसाजो। मोनसे दुखुनांथाव खौरां, तेलुगु सावथुन मुलुगनि सासे मुंदांखा फावखुंगुरा रुंसारि जाबाय। भरत कान्त मुंनि सासे तेलुगु फावखुंगुरा लामा जाब्रबथायाव जिउ खहा। हायद्राबादाव गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव जायगायावनो थैयो फावखुंगुर भरत कान्तआ। उदालगुरिनि रिभार रिजर्टआव 13 बोसोरनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय जाथाय। मख'जाथावदि थांनाय 16 एप्रिल खालाराव गोमानाय रौता आमिनपारानि गोमानाय सासे हिन्जावसाखौ 20 साननि उनाव पुलिसआ काहिबारियाव थानाय रिभार रिजर्टनि मोननो हादों, जेराव गावनि बिगुमै बाच्चा आलिया हिन्जावसाखौ रिभार रिजर्टआव दोननानै जिनाहारि खालामदोंमोन। बेफोरबायदि समाज बेरेखा खामानि मावनो जायगा होनाय रिजर्टखौ सिल खालामनायजों लोगोसे बेबायदि खामानियाव लोब्बा थानाय सुबुंनि हेंथायै राहा लानो जायगानि सुबुं आरो हानजा आफादफोरा दाबि खालामदों होनना मिथिनो मोननाय जादों। बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां, बे बारनिफ्राय CTET आनजादखौ बर' रावजोंनो लिरनो मोनसिगोन। CTETआव बर' रावखौ लेंगुवेज 1 महरै थिसननाया दुलाराय बर' फरायसा आफाद एबा एबसुनि गोलाव समनि दाबिमोन। बेखौनो बिथा खालामनानै थांनाय 10 फेब्रुवारि 2026 खालारखालि सानजौफु 2:30 रिंगायाव भारतनि मानगोनां सोलोंथाइ मन्त्रि धर्मेन्द्र प्रधानजों मानगोनां बिथांनि मावखुलि पार्लियामेन्ट हाउसआव सोलोंथाइ आयदाखौ लानानै भारत सोरखारनि सोलोंथाइ बिफाननि गोजौ थाखोनि अफिसारफोरनि नुजाथिनायाव एबसुआ गोबाव समनिफ्राय दाबि खालामबोनाय सोलोंथाइनि माखासे दाबिफोरखौ मोगथां महर होनायनि थांखिजों गोथौ आरो गुवारै नायबिजिरसंनाय आरो सावरायनाय जादोंमोन आरो बै सावरायमेलनि गेजेरजों माखासे दाबिफोरा दैखांजादोंमोन। फारियै बर' फरायसा थानाय गंफ्रोमबो JNV आरो केन्द्रीय बिद्यालयाफोराव बर' MLखौ थाखो 12सिम फरायनो मोनहोनायनि थिरांथा, JNV गायसनजायै मैखोम बर' फरायसा थानाय जिल्लाफोराव थाबैनो गोदानै JNV गायसननो आरो क'क्राझार जिल्लानि थाखाय फिन गोदानै जिल्लानि बेन्दोंआवनो JNV गायसनफिननो थिरांथा होयो। CTETनि उननि जानो गोनां आनजादनिफ्राय बर' रावखौ लेंगुवेज 1 महरै लिरनो हानायनि थाखाय होनाय दाबिखौ मावफुंनो थिरांथा होनाय। तेजपुर इउनिभार्सिटि आरो आसाम इउनिभार्सिटियाव बर' बिफान थिसननो थिरांथा होनाय। सैनिक स्कुलनि मुं थिसननाय आनजादाव बर' रावनि सोंथि बिलाइजोंबो आनजाद खुंनो थिरांथा होनाय। नेशनेल मिन्स काम मेरिट स्कलारशिपनि सोंथि बिलाइखौ 2025 मायथाइनिफ्राय बर' रावजों बर' फरायसाफोरनो सेबखांनानै होनायनि थाखाय एबसुनिफ्राय भारत सोरखारनिसिम साबायखर बावनानै बोसोरफ्रोमबो थाद'नाय गैयाजासे बर' रावनि सोंथि बिलाइ होलांबाय थानो खावलायबावनाय जायो आरो बिटिआर गोरोबथायाव थानाय मिरुआरि सोलोंथाइ फसंथानफोरखौ थाबैनो मावफुंनो एबसुनिफ्राय दाबि दैखांनाय जालांदोंमोन। दाबि बादियैनो देग्लायनिफ्राय CTET आनजादाव बर' रावखौ लेंगुवेज 1 महरै लिरनो मोननायनि थाखाय मोनथायखौ होनायनि दुलाराय बर' फरायसा आफादा भारत आरो आसाम सोरखारनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरबाय। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां,
क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों बिटिसि हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश ML बड', पलिटिकेल साइन्स, एडुकेशन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं।
मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।